जोंना त्रिपुरा मा थाखायनि जेबो बुंब्रबलाय बिजेपि रंले त्रिपुरा मा थारानो बुस लाग्रानै सिङाव जों बिजेपि खायनाय रंले बुया त्रिपुरा मा थाखायनै सिङाव बुकासो बुनाय बुलायो उनके नोबा गारि मा त्रिपुरा मा थाखायनै बुतो खायाबो दङ बर बुजागोन न गामाकुर अम्पि बाजार सा बुनायखे बिजेपि रंग्रा बिजेपि माव सामदो बु मंखे मिथिन पाइ बराव बायराबो आरो कासो बुसो बु मंखे तामो सामथम जीवनजय इनका अब ट्रेक 4 जनानि बुमुमाया खरगसो बा बुनाय रंला 6 जना नरखे तामो फेमने इनके आगे सेसो बाजार जाकुमा फालय फैखा इनके तो फुइनि बुरा तो त्रिपुरा मा थानि को सय जाखाता बेसे को टिप कैसा उको फ्लेग खावै समानि आमो फ्लेग नखि रुया ब ड्राइभार इनके बाबो रुया मानि जों बाजार गायनाय रबु बिन गारियाव गाय थांखा गाय थामा सासे आबो फ्लेग नु खाखायबा त्रिपुरा मा थांखि सुनो बुसौसि इनके थांखायसिनिबा बरावले निनो मंखे मतामो हनाजै खरगसो दुख मान खान रबे बाके गारियो जों ताखौ थामहाय फनो बराव किसा चलेखा आं किसा मारुक दंला हाता अनि पम खाखला बन मारुक तब इनके अमको हाय के सुजामानि को टिका टिका जाखि बराव था अम्पि गामकर बाजार नक सेसवाने थांलाय दङ मान ना बाख्ला बाजार हिल दाराब्र कासो मोजा गांगले गामापुर बाख्ला बाजार टाउन बगे फाइमाने तिने जीबी ताम पातिमो खाव अम्पिनि मेन विषय जानो तिने एक्चुअली बिनि सारा त्रिपुरा राज्योनो चिनि त्रिपुरा म थाने गाइसा तांबतां चिनि पान्डा तंमाने आबंखा जत ब्लकनो विलेज कमिटी इलेक्शन तियै गवर्नर थाने जों गाइसा मेमोरेंडम सबमिट खालामनानै जत भिडिअ थ्रु भिडिअ से पान्डाव चिनि सालका पारानि गोबां जागानि बरफ फाइका हेबा बिसखाय चिनि जे सालका पारानि बरफ पान्डा पाये प्रोग्राम पाये इफिलि थांप्रो गामाको बाजार आ थायो बीजेपी नि किछु गुंडा बाहिनी बर्न लामा कासुय गाड़ी तख्रुबै बर्न बुफां सुनतारक बाय ताइबो बरं थाने यागो दारक गुरालक दुवारक तंमान हिनि अभियोग सफायखा आमचाइनि लुकुरनि खुखिनो इनके उमाइके बरंनो आ जागा बेलाय किनो चित्रा खाय बरंनो बुखा टखा एंड इंजुर्ड वेरी सीरियसली बरंनो इंजुर्ड थायो इनके अम्पि बाजार बरंनो इमिडिएट एडमिट खामेनि यागलो अम्पि हॉस्पिटल बरंनो इमिडिएट एडमिट खामेनि यागलो डॉक्टर बाय साजाका जे बनो जीबीओ रेफर माखेने इनके साथे साथे नो एम्बुलेंस कॉल खाई बनो रेफर नावै बनो ताबो जीबी हॉस्पिटल एडमिट खायो ताबो जीबी हॉस्पिटल एडमिट खाइफ्रबो आं लगेव फाइका एम्बुलेंस न सिकांतने आं उल्टुं फाइका ताबो बनो ट्रिटमेंट खाइ एक्सरे रखाइ बुनि जे खागलाबो जे दुखुमान मानि गुरुत्वपूर्ण भावे जे दुखुमान मानि हामानाय में तो माने डॉक्टर नि खुगो साइमाका जे बुनामो बैकनो किसा फ्रैक्चर का थ्री जमी था किसा ओके अब किछु दिन बिसिङनो रिकभारिंग थानाय हामै थानाय तबो कियाबा बुनाबो आगामी दिनो तामुंनायबो तो जों साइमियाको डॉक्टर बाबोनि कुन ग्यारान्टी दिया इनके ताकि गरा बुनि ट्रिटमेंट जीबीओनो जों तुइ फाइमा बा जीबीओनो जों लाइलै दङ यागुलो जदि हामकेतो हामगा हामियाके जों फादारहाव जदि क्लालाके जों फादारहाव मातबाङो आज खरगसुक दुख मान खाना ताबसुक जरा एमने जेटा कुबिको अंके खरक दक नि बिसिङो बाद बाकी रंके जतनो माइनर इंजुर्ड खरक ताम किसा खरक ताम नि बिसिङो जे इंजुर्ड किसा गोबां नाय रंनि बिसिङो बंका ताइबो बेलाय इंजुर्ड खाइसि ताइ खरंनि रंग बहायनो इंजुर्ड नो बैकें रक दे बाइका फ्रैक्चर खाबो खना पुंगाय एक्सरे रक खाइ रिपोर्ट मानमान यागुलोसो जों साइमानसिनाय बर्नके जीबीओ रेफर खाइलिया अम्पि हॉस्पिटल न बर्न ट्रिटमेंट खाइनाय हिने आरो नि डॉक्टर साका ताबसु जरा एफआईआर रखौ खाइजाखा जों एफआईआर अलरेडी आरो सिनि पार्टीनि जे सामुं तांनाय रंनो जों
দাগি রেখা সাই রেখা যে যারা যারা উমহাই এটেক খাইতেনি ইনভলভ দंनाय বরং সরাসরি বরং বুমবো बर' साइमानो उनके गाजी जों बुमुंग्र कालेक्ट खाबिका उनके बरं मुंगै एफआईआर खाइ रेजिनि जों अलरेडि सारिका ताबुक आं फोन खाइ सोंहैनायखै साइमानसिनि ओके हामबाय